Lau godong kubai sih. Tuh himas tuh. Lau. Nggak pernah ya kenapa mudah lah. Maba Bali tuh na. Bali, krep. Wah deh. Bye. Oh, bifang kena tuh. Halo. Lauza, pantauza, haldiza, jangan musuha. Bosan mana? Saza. Jeng lai kubi amba. Nih, Rani bisa lain sih. Lauza, pantauza, haldiza, dan bosan muzang busto jangan tabetak. Belegran. Mazar gehiza. Dah, baba ke kubi dah, himansi. Dah. Lauza, pantauza anda. Dah. Pikungazan nah, binia piu tanggan mati. Ayo, man gesa kubi ya ra. Bemar azar ni saya kedanza ar mahajan jabo. Ai lai ni jere ya, gong mai thaneawno hon. Lauza. Pantauza. Haldiza. Ya jeblai मोजां थाथों आरो फैनो गोनाङा मोजां फैनो हाथों. हिमानसिया मोनबाय खुबिजा. लावजा फान्थावजा हालदैजा बोसोरफ्रोमबो मोजाङै मोजां था बेराम आजारा गोजान जा फिसा फिसौखौ मोजाङै मोजां जोथोन लानो हाथों देहानिफ्राय गासैबो बेराम. लावजा फान्थावजा पानि लावजा जोगोनारजा होनलायलांदों. हालदैजा जाहामुतुआ माहाजोन जा. फान्थावजा बेराम आजार गैयालासिनो गोलाव जोरनो हाथों आरो सिं सानाय मोदोम सानाय गासिबो गैया जाथों. परे आरोबाव परे माने बोसोर गोदाननि मन्दिराव खुलुमदों. मोजां लेखा गोरों जाथों. नै जोंहा बैसागो बोथोरनि गासैबो देलाय मालाय देलायनानै दङ आरोना. ओमफ्रायो न'नि फुजाया जोब्बाय जोंहाना. ओमफ्राय जोंहा आफाया न'आव गैया नालाय पन्डिचेरियावसो दोनहैयो. ओमफ्राय दा जोङो बोसोर गोदानाव आइ आफाखौ खुलुमो. ओमफ्रायो आफाखौथ' दा खाथियाव मोनला नालाय बिनिखायनो जोङो भिडिअ कलजोंनो खुलुमहरनो नागिरदों आरो. नै रेडि जानानै दङ गासैबो. ओमफ्राय बैसोर गामिनि गथ'फोरा गामिनि इसोरबो गासैबो ज' खुलुमहरसिगोन आरोना. आइया रेडि खालामगासिनो. फैलाय आइ खाथियाव खेबसे फैलाय. आइया फुजाखौ बावखांबाय. आफा थानायबालाय आइजों आफाजों जमा बावोमोन आरो. ओमफ्राय दा आफाया गैथ'वा नालाय बिनिखायनो आइया गासैखौबो बावबाय आरोना. ओमफ्राय दायो जोङो आफाखौ खुलुमहरनोसै भिडिअ कलावहाय न' जोंना माइनाव न' आबौखौ खुलुमहरनोसै न'. जाबाय ना? बैसागुनि बावहरनो बैसागुनि दिनै बोथोर मा बोसोर गोदाननि खुलुमदो आबौखौ खुलुमदो. बोसोर गोदाननि खुलुमहरबाय. बोसोर गोदाननि खुलुमहरबाय. मानसिया हेपि बैसागु होनोनो. ओरैब्रा खाथियाव था. जाबाय. हेपि बैसागु. आबै जिरि सना होनायसै माथो. जिरि सनाखौ मानो गाबज्रियोसै? भिडिअ कला जोंना जाबाय जेन तेन. बिराद नेट प्रब्लेम. थाबथा थुबथानो जेन तेन जाबाय आरोना. माबाखौबो लांखागोन दा. बुट हाखाबाय न? हाखाजोब्बाय आं.
माबाया मा होनो फुजियाफोरा बेखौ दा लांसिगोन बावनायखिनिखौल' लाग्रोनोसै आरो मा मा दङ बेयाव बे मा धुप ओमफ्राय गय फाथै ओमफ्राय नैबे गुरुमान बामनो सिनि आरो मा दं बातासा सिरि किसमिस माबाफोर थालांबाय नामा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै बैसागोनि गामियाव फुजा जायो नालाय बयनावबो जाखायो ओमफ्राय दा जोंबो गामिनि फुजायावहाय थांनो ओंखारबाय नै देलाय मालाय गानफब जोमफबनो ओमफ्राय दिनै बैसागोआवहाय जोंहा फुजानि थाखाय जि खरस नांगौ बेखौ गासैखौबो होजोबदों आरो नैबे मट'जों आंजों जिरि सनानि नामावहाय जा जिरि सनाया 6 मान्थ कमप्लिट जाबाय नालाय ओमफ्रायो दिनैसो फार्स्ट टाइम माबायावहाय मन्दिरावहाय लांनाय जागोन बिनिखायनो फार्स्ट टाइम लांगोनखायनो फुजानि गासैबो खरस रायजो राजानि जानाय लोंनाय खरस बेफोरखौ गासैखौबो होजोब्बाय आरोना दिनै ओमफ्रायो हैखांजोब्बाय बेफोरखौ हैनायालाय ओमफ्राय दायो नै जोङो थांनोल' ओंखारबाय आरो ओमफ्राय जोङो थांबाय थानोसै जों गामिनि फुजाफोरा बोरै जालाङो बेफोरखौनो मेम'रि दोनथ'थ' एसे भिडिअ बानायलांसै ओमफ्राय नै दिनै आङो बिराद माला गानफब जोमफब ख्रिं आसान बै समावहाय आंखौ सोरबा कमेन्टआव बुंहरदोंमोन आरो मानो आब'आ मोनल'ल' थाबाय थाखो आसान गानदो खिरा गानदो बेफोरबायदि बुंहरदोंमोन आरो ओमफ्राय आङो साननानै दोनखादोंमोन आङो बैसागोआवसो बेफोरखौ गासैखौबो गानफिनजोबनोसै जिरि सनायाबो गोरलैद्रायबाय बिदिनो बामनाय मानायफोराव हायख्लाबला हुइख्लाबला खस्थ' मोनगोन होननानै बेफोर मालाफोरखौबो गाननाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दा जिरि सनायाबो एसे देरबाय नालाय ओमफ्राय नै बोसोर गोदाननि नामावहाय दिनैनिफ्राय गानफब जोमफब ओमफ्राय गानबाय थासिगोन आरो सिगाङाव जेरैबायदि गानोमोन बेबायदिनो गाननानै थाफिनसिगोन आरो नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायखाय आं दिनै रिप्लाइबो होनानै होफिननाय जाबाय ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै सहैसिगोनबो बिफाङा बैसागो बोथोर मोहैनायखाय गोरलै बिलाइ खिलिनायजों एकदम मोजां जाथारदों दख'ना गानना फै दख'ना खुलुमखानोसै दां मिथिबाय माबानि खानाया गबाय बिहुनि खानाया गबाय Irina Basumatari Tumba Paisurun Paiga Sana बयबो नायदोब्रा दिया दिला ओइ Apa?